mana mana? आंना हेरिम्बन आरो Kami ya. रमेन्द्रपुर Siang beberapa sampai itu loh. आङो एपिबि दुलाव दंमोन प्राइमारि नन्दिपुर प्राइमारिनि आं प्रेसिडेन्ट बिबानाव दंमोन Beberapa sampai itu loh karena itu bukan sudah bermenang nama. एपिबिआथ' गोदान राजखान्थि हिसाबै सुबिदाखौथ' बबाव होनो हानो जेराव गावसोरनो निरबिजिर'खाबा होनायाथ' गैया मोनाखै Mani tak kayak beberapa sampai itu loh naga. एपिबिआथ' देरहानांगौआथ' एपिबिनि थाखाय माने गोब्राब ओंखायनो आङो दा एपिबिखौ नागारनानै आं दा इउपिपिएलआव फैनाय जाबाय इउपिपिएल दोलाव फैनायनि आंनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय आङो इउपिपिएल दोलोनि अननाय मोजां मोननाय नीति आदर्शखौ आं मोजां मोनदों दा बेवहाय आङो राजु सारखौहाय मदद होनो होननानै आं फैदों आंखौ रावबो लिङाखै आंनो खुब गोसो जानानै फैदों इउपिपिएल दोलोनि मावनाय नीति आदर्शखौ आं नुनानै फैदों आङो बेखौनो रायजो राजाफोरनो आङो बेखौनो मेसेज होगोन माने इउपिपिएल दोलोआ माने मोजां मोनसे संगठन आङो बेखौ दिनै प्रुभ होगोन ओंखायनो आं रायजो राजाफोरखौबो दिनै खावलायगोन फै इउपिपिएलआव फै बयबो ज' ग्लोब ग्लोबै जोङो खामानि मावलांनो थाखाय इउपिपिएलआ दिनै बेबादि रायजोफोरखौ अनसायदों फै बयबो देरहानायाथ' रोखाखा ओंखायनो बे सरकाराव बयबो एसेब्लाबो आसनि बा अननायखौ जोङो लानो थाखाय फै बयबो इउपिपिएलखौ सापर्ट होफै